আমাৰ ঘৰৰ ওচৰত মিঠাই বনাই চাহ, ইমান বঢ়িয়া বঢ়িয়া পকৰি, বুট ভাজি, আলু চপ। অ' এইটো ব্ৰেড চপ ন? এইটো ঘুগুনি ইফালে বনাই। মোক দে বুট 10 টাকাनि दिदि, 10 टाकार। नै लोगोफोर, दिनै सानडे नालाय सानसे उन्दुनानै आङो दासो सिखारदो। सिखारनानै आङो दा दसे सेन्टाराव थांनो ओंखारदों। मा मोनो मा मोना, हरनि जानाय लोंनाय, बेदर दानदो खोमा, बेखौनो नायहैनो नागिरदों आं एसे। हा खालामदो, आं दासो दिनै सानसे उन्दुना दासो सिखारदां। स' लोगोफोर, नायलांबाय थादोलाय सेन्टाराव आङो मा मा लायगोनलाय, मैगंसो लायगोन ना मा लायगोन। बहा थांनाय नोंसोरलाय? नै सिख्लाफोरा भिडिअ लाजानो बादो। सिख्लाफोरा भिडिअ लाजानो गिदो, এনেকুৱা गिखायो माने, लाजिनाय गिनायानो बाराखा नालाय। भिडिअ लाबा सायो ना माथाय? भिडिअ लाबा सायो खोमा, एकदम मोखां मानि खोबथेजोबखायो ना, जि सायोनो भिडिअ लाबा। ओइ बिमला, मा लायनाय, मा लायनाय? मा लायनायखाय लायाखै। ओइ लिसु दंना गैला? गैला। बिबार लाना दोङो इसा। जागौमोनलै आङो, टाइमखौनो मोनथारला, हाब्रु गोजा लामायानो, ओंखारनोनो गिबाय आङो एकदम। सेन्टार थांनि र', हाब्रुखौनो गिनानै माने ओंखारबोआ आरोना न'निफ्राय। बस्था माथिं सलायलांगोन आङो? माबायदि पन्जिका नायलायलायनांगौ, माथि थांनांगोन, दसे सानहाबबासो जालायलायो आरोना। বঢ়িয়া হ'ব লাগে দাটো। দাঁতটো ভাল নহয়, ইমানটো ভালেই। আমাৰ ফৰেষ্ট গেটত সদায় মাছো কাটে, মাংসও কাটে, নিব আহিছোঁ মই। কম দাম আছে, চবেই আহিবি ইয়াতে। চব কম দাম।